माथो मेजेम जाथारबायनो नोङो आं दासान्दि थाख्लायनो सानाखैमोन थाख्लायनांगौ जानानै फैबाय नोंसोर मानो आंनि खर'खौ टेनसन खालामो मानो कन्ट्रेक्टर बाबु ओरैनो मोनसावनाय थाखाखौसो लायो आं नोंसिनिफ्राय नोंनिफ्राय ओरैनोथ' लायाखै नों होनो हाया आंनो होनो हामारा आं होनो हामारनाय नङा सार आहाबो बिसि फिसा दङ आंखौ निमाहा होदो सार निमाहा होदो हामारा पागला जाबाय आं पागला जायो नों थाखायनो 50% होनो हायो हानाय नङा हानाय नङा पागला जासिगोन आङो हानाय नङा आं जोबोद गोबावसैमोन थाख्लायैया नों हामानाय नङा थाख्लाय मारनांबाय आङो